बबेयाव सान्ति जादों सान्तिथ' जायाखै। हेल' एभ्रिवान नै होलायबाय आंना माने बे हरनि समावनो एकदम हरदि हरला दांलायबाय नोंथांमोननो भिडिअ लाना फैनाय माने एकदम नोंथांमोनाथ' सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै बा खोनानानै निस्सय बुजि मोनखादों आरो गोबाङानो नुखाबाय गोबाङानो नुवाखै थ' जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदों आरो जायफोर नुखादों नोंथांमोनाबो नायनो हागोन मानोना आं बिनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानदों। दिनै जोंहा दिपेन बर' बिथाङा अर्थात एबसुनि दिपेन बर' बिथाङा एबसुनिनो आफादगिरि नङा होमबा जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सासे मोनसे सिंस्रि आफादनि सासे आफादगिरि नङा होमबा दिनै दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारी बिथांजों जाय मानसिया दा नै संसार नाङै भाइरेल जागासिनो दङ नङा होमबा पुर्निमा ब्रह्म ना बसुमतारी ना मा लिरो बे बिथांजों माने गोबां भाइरेल जागासिनो दङ 40 लाखनि सना रुफा बायना होनाय माबा दखान लुना होनाय माबा माबिनो गोबांनो आरो माबा बिमा माबा होलायनाय भाइरेलसो जागासिनो दंबावो माने फुस्लायगासिनो आरोखि मैखोमा माने पुर्निमाखौ दा जाय हक बे भिडिअखौ नोंथांमोननो आं उनाव होनो थांगासिनो दङ दा बिनि सेन्सन दिपेन बर' बिथाङा माने मैखोमजों रायलायनाय अडिअ कल रेकर्डिंआ माबोरैहाय आरो बबेनिफ्राय लिक जाखो बिथांमोना सानैजों जुदि रायलायदोंब्ला दिनै मैखोम नङाब्ला जोंहा दिपेन बर' सारनियावनो बे रेकर्डिंआ दङमोन नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव सोर हगारखो ना बले मैखोमनावनो दंखायोमोन नामा बे रेकर्डिंआ अलरेडि बिनि उनाव दिनै गाव भाइरेल जानायखाय दिपेन बर'जों अर्थात एबसुनि आफादगिरिखौबो बिथाङा भाइरेल खालामना होनो सानबाय दा बे रेकर्डिंखौ खोनासंनानै जुदि जोङो साननो थाङोब्ला अर्थात बिजिरनो थाङोब्ला मोनसे समाव गोबां मानसिफ्रानो बुंदों बिटिआर एकर्डआ गोजोन चुक्ति नङा बिटिआर एकर्डजों गोजोन जायाखै बा गोजोन फैयाखै बिटिआर एकर्डआ मोजां नङा होननानै गोबां मानसिफ्रा होस्रिखाव बायदोंमोन बा खुगा फुवारफिननो गोनां जादोंमोन दिनै बे बाथ्रायानो सैथो एबा सोराङाव फैदों होननानै बुंनो गोनां जागोन आरो बुंब्लाबो जेबो लस गैया नामा बा भुल जानाय नङा नामा नैबेखौसो आं सानदों आरोखि मानोना दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खुगानिफ्रायनो बे रावा लिक जादों अर्थात ओंखारदों आरो ना रायजो राजाफोर दा नोंथांमोनहा मा सानो आरो फेरेंगानि सायाव माखासे कुइसन खालामनो होदोंमोन मैखोम बिथांखौ अब्ला बे रेकर्डआ सोरनाव थाथावथावमोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो दानिया फै जोङो मैखोम आरो पुर्निमानि सायाव एसे सावरायनि मैया दाखालि हाग्रामा महिलारिखौ जिबायदि भाइरेल खालामबाय माने गंसे न'खराव थांनानै माखासे खोथा सावरायनो गोनां थांनानै माने सावरायलायनायावनो बिसि फिसाय ज' थालायनानै रायलायनायावनो गथ' गथाय थानानै रायलायनायावनो गामिनिफ्राय फैनानै बायदिसिना माने भाइरेल खालामनानै होबाय होननानै जों खोनानो मोनदों आरोखि दा बे बाथ्रा बेसेबांसो सैथो जों बेखौ मिथिया नाथाय थार सैथोआ मा बेखौ दाबो बिजिरनायजों बा नागिरनानै मोननो थाङाखै दा जाय हक जिथुनाखि नैबे मैखोम आरो पुर्निमानि भाइरेल नङा होमबा दा पुर्निमाया माने एरायनो नाजागासिनो दङ एक्सुवेलि पुर्निमायाबो सासे बेफोरबायदि आखलनि बा आखुनि मानसिखा जोंनि मोनदांनायाव आरोना साब्रै साबा हौवा दंखायोमोन बिथांजों साब्रैसो हौवा गारखानाय होननानै जों खोनानो मोन्दों दा बिनि गेजेरजों माने जोंहा बड'लेण्ड रादाबनि मैखोम अर्थात चिफ इडिटर बिथाङा पुर्निमाजों लाइन लादों आरोना पुर्निमाजों लाइन लानायनि उनाव दिनैनि दिनाव माने मा जाखो थायै थायै थानानै रेकर्डिंआ भाइरेल जाबाय बिसिनाबो रायलायनायफ्रा भाइरेल जाबाय दा पुर्निमाया 40 लाख मैखोमनिफ्राय देख'नो हाबाय अर्थात संख्ल'नानै जानो हाबाय दिनै मैखोमा नैबे 40 लाखनि थाखाय खर' गुदुं जादों दा बिनि थाखाय मैखोमा पुर्निमाखौ फुस्लायदों आरो हाबायानो जायाखै हाबायानो जायाखै नाथाय अलरेडि बिसिनि गाज्रि खामानिफ्रा सोलिजोब्बाय नामा नैबेखौ साननो गोनां मानोना दिनै मैखोमा बिथां पुर्निमाखौ बिमा होननानै गाबज्रिलायबाय मोजांसो मोनलायदोंमोन बिसोरो हाबायानो जायाखै माबोरैहाय बिमा होननानै गाबज्रिलायनो हाखो गावनि खुद असे हिन्जावखौ जे मैखोमा बिमा होननानै गाबज्रिना गाबज्रिया राजा बिमा बा रानि बिमा गाबज्रिफेरदोंना गाबज्रिफेराखै खुनु नायफात्ता खिन्थु गावनि बिसिया बिदि मैया ओरैबायदि माखासे खोथा होबाय पुर्निमानो माखासे खोथा रायलायबाय दिनै मैखोमनि बिसारा मा जायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो रायजोफोर हालानायावथ' आं हरदोंना नोङो मेन्टेलिटी चेन्ज जाब्ला नों स्ट्रं जाना मालाय दिनै मालायफ्रा माबायदि स्ट्रं थायो रावबो सिमाव नाया रावबो जिउ मोनसे एकदम गोरा स्ट्रं मोनसे टारगेट लालाय नों आंखौ जाय अनो आंखौ जाय हेल्प होयो आं बिनि खोथा खोनासंगोन बेजोंनो अराय सम जेनेबा मोजां गाज्रि सोमोन्दो थागोन बे बुस्थुखौ नों स्ट्रं जाब्ला नोंनि होरलां होथां नोंखौ अनामोनबा नोंखौ बेबायदि थुलागोथाजों हेल्प खालामोमोन दिनै दखानाबो जाथासिगोन आं थांनानै दिनै नायहैदों आं बिखा गावहैदों आं थेवबो बे आंखौ दिनै अना एथ' मोजां
दखान लुगासिनो दं अब्लाबो दिनै बे आंखौ इगनर खालामो बयनोबो खिन्थाजोब्बाय हालादों मादों दखान लुदों मादों होननानै खिन्थाजोब्बाय दखानबो जाफुङाखै हाबो जाफुङाखै जाफुंहोनो थाखाय दिनै नों मानो आंखौ इगनर खालामदों जाफुङैनि सिगां नों जाफुंहोनोथ' थांखि लादोंमोन ना नों आंखौ इगनर खालामदों ना नों आंखौ मानो इगनर खालामदों मानो आंनो फन थिखाखै नों आंनो फन मानो थिखाखै आं जेबो नङा दिनैनि दिनाव नों आंखौ भुल नुबायबा जाबाय खोनाबायना जाबाय बिमा आं नोंखौ अनदों दिनै नों आंखौ अनदों आंखौ नों इगनर खालामो फन बुबा नोङो रेसपन्ड होआ गावनि थाग्रा जायगाखौ देखायनो हाया नाथाय आंनिफ्रायनो लाङो नों मासावनो लाख लाख थाखा लांबाय थायो नों बबेया नायफैदों बेफोरखौनो आंनो फोरमायदोंमोन नों आंनो फोरमायदोंमोन नामा आं नोंजों उन्दुदों माबा प्रुफ दं प्रुफ होनो हागोन नोङो खोथा बुङाथ' बिदिखा बबेथ' सानो बेफोरलाय नामालाय आं नोंजों बहा उन्दुदों नोंनि रुमाव उन्दुदों आं प्रुफ होनो हागोन नोङो अब्ला नोङो नोंनि न'नि समस्या जादों माथो नोंथ' आंनो खोन्थायाखै खोन्थानांगौ खोन्थानांगौ बुंनांगौ आंनि फैसाखौल' मोजां मोनोबा जुदि जेबो नङा नों आंखौ मोजां मोनखाया नों आंखौ बिराद इउज खालामबाय नोङो गोसो बायदि इउज खालामबाय नोंनि इउज खालामबाय आंखौ जुदि एसेबां इउज खालाम आं जुदि नोंनि थाखाय जि भुल मावबायब्ला आं गोदान आंखौ बिराद इउज खालामबाय माने नोङो ओरैबायदि इउज खालामबाय जिंदागि आं दखान सखान आं लुबोनाय नङा मिथिबायना बे लन लानो नोंनि फास्लाखौसो दानो हरदों आं नों बायदि आं फैसाखौ दिहुननांगौ आं बुजिबाय दै आं बुजिबाय आंनि अननाया नोंनाव आसोल गावगासिनो गैया मैखोमाजों नोंखौ बुखोबाय नों बुजियासै ना जेबो बुजियासै दे नोंखौ हेल्प होग्रा गोबां दं नोंखौ अनग्रा गोबां दं आं मिथिगौ नोंसोरा जाबाय हेल' हाय होनबानो जायो आं जेबो नंला आंनि दखान लुनो फैसा हरनायबाबो हा लानो फैसा हरनायबाबो दिनै नाम गैला जेबो नाम गैला आं सिरि थागौमोन नों मानो इगनर खालामखो नोंनो गारिखौबोथ' आंनो हरदोंना नोंनि लुबैनायाव गारनाय सना रुफाया सोर हरदों दिनै आं नोंखौ बुंदों आं सोरनिबा सिगाङाव बुंदों नामा सोरनिबा सिगाङाव उफ्राव बुंदों नामा दिनै नों बेफोरखौ नङा होनना बुंनो हायाब्ला मानो इगनर खालामो नों बेफोरखौ इगनर खालामनो हाना नोङो आंनि अननायखौ लाखियोब्ला इगनर खालामनो हाना नोङो मानो इगनर खालामो जेनेबा आंखौ अनै मानो खालामो नों जेनेबा मानो इगनर खालामो नों जेनेबा एथ' अनसेयावबो गोरलै नङाना लाख लाख फैसाफ्रा गोरलै नङा बिमा मिथिबाय मैखोमाजों आंखौ दिनै बोखांबाय बे बैसोआ नोंनाव गैया आं बुजिबाय आं बुजिबाय आं नोंखौ आथिं हमबाबो जेबो जाखाला खयला फैसा लांखोनो गुसु दं खयला फैसा लांखोनो गुसु दं दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांखोनो गुसु दं बिदिनो आखाइनिफ्राय थिनला दाखालि एगाव लांदों आंनि आखाइनिफ्राय हाबायना बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव नोंनि सना नोंनि गारियाव सारियाव थांनो हायाखै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांनो सिगां 22 थांनो सिगां मिथिबायना बेनिफ्राय फनपेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फनपेआव नाय गासै दिनैसिम नोंनि सानैनि सिगां माला फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा मिथिबाय आरो नों दिनै गुबुनजों इन्जय खालामनो हायो आं सानोनाथ' नों सानामा बेखौ नोंथांखौ इगनर खालामो ना मानो इगनर खालामो नों नों मिथिनांगौ नामा बेखौ बुंदे नोंथ' खोनाबाय नों दिनै आंनिफ्राय गारि मटर लुथिजोब्बाय आंनिखौथ' बुंबाय बे जेनेबा बारा माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्थि जादों सान्थिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार जागोन दे माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि
माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे शिबा आरो सासे एक्स शिबजों नांलायनोथ' दरखार गैया बेखायनो बे इएम फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार जागोन सार